हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननिसिम फिन जोंनि अननाय खुलुमनाय आरो गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जोंनि चेनेल बड'लेण्ड एफेयार्सआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जों लानानै फैदों माखासे कारेन्ट एफेयार्सफोरखौ। बैफोर कारेन्ट एफेयार्सफोरा जोंनि फैबाय थानाय बायदि गभर्नमेन्ट एग्जाम, कम्पिटिटिभ एग्जामफोराव फैनो हागौ। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। से नम्बर फिननायाव दङ, Which of the following will become the world's first mask-free country in the corona period? गाहायाव होनाय माबे हादोरा बुहुमनि गिबि फार्स्ट मास्क-फ्री कान्ट्रि जानो हादों कर'नानि समावबो? फिननाया जागोन अप्शन इ, इजराइल। इजराइल हादोरा मुलुगाव गावखौनो सेथि हादोर कभिड-फ्री हादोर जानो हादों होनना फोसावदों। लोगोसे इजराइल सोरखारा बिखायनो मास्क गाननाय गोनांथि रुल आयेनखौ बोखारनानै होबाय। बिनिखायनो दायो मानसिफ्रा बेयाव साधारन नर्मेल जिउ खुंनायाव गिदिंफिननो हाबाय। 70% सुबुं अनजिमाफ्रा गासैबो भेक्सिन मोनजोब्बाय होननानै फोरमायदों, जायनि थाखाय बेयाव मास्क फ्री जानो हादों। 2 नम्बर सोंलुआव दङ, नेम द बलिउड एक्टर हु हैज बीन अपॉइंटेड एज द न्यू ब्रांड एम्बेसडर अफ बायोटेक्नोलॉजी कंपनी माय लैब डिस्कवरी सल्यूशंस। सोर बलिउडनि एक्टरखौ गोदान बायोटेक्नोलॉजी कम्पानी डिस्कवरी सल्यूशननि ब्रांड एम्बेसडर हिसाबै थिसनदों? फिननायाव जागोन अप्शन बी, अक्षय कुमार। बलिउड सुपारस्टार अक्षय कुमार बिथांखौनो गोदान ब्रांड एम्बेसडर हिसाबै बायोटेक्नोलॉजी कम्पानी माय लैब डिस्कवरी सल्यूशनआव थिसनदों। 3 नम्बर सोंलुआव दङ, नेम द फार्स्ट विलेज इन इंडिया वेयर द एन्टायर पपुलेशन अबव 18 years हैज बीन वैक्सीन। इन्डियानि फार्स्ट गामिखौ मुंख' जेराव 18 बोसोरनिफ्राय लाना गासैबो सुबुंफ्रा भेक्सिन मोनजोब्बाय। फिननायाव दङ अप्शन डी, उयान। उयान होननाय गामिया जोंनि भारत हादरनिनो जम्मु एन्ड काश्मीराव थानाय बन्दिपारा डिस्ट्रिक्टनि गामि। बे गामियानो भारतआव बयनिख्रुइ गिबिसिन फार्स्ट कर'ना भाइरासनि हेंथायै भेक्सिन मोननो हाबाय होननानै मिथिजादों। 4 नम्बर सोंलुआव दङ, वर्ल्ड ब्लाड डोनार डे इज अबजार्भ ग्लबेली अन डेज एभ्री इयार। मुलुगनां थै दान एबा डनेट खालामनाय सानखौ गासै बुहुमनाङैनो डेज आव फालिनाय जायो। फिननाय अप्शन सी, 14 जुन। मुलुगनाङैनो बोसोरफ्रोमबो जुन दाननि 14 अक्ट'खौ वर्ल्ड ब्लाड डोनार डे होननानै फालिबोदों। देग्लाय 2021 मायथाइनि वर्ल्ड ब्लाड डोनार डेनि स्ल'गानआ जाबाय गिभ ब्लाड एन्ड गिभ द वर्ल्ड ब्रेथिं। बे सानाव बेसेन नाङै ब्लाड डनेट खालामनाय जायो। ब्लाड डनेट खालामनायाव जायफ्रा बाहागो लायो बुंनाय जायो दि बिथांमोना मिलियन्सनि जिउखौ बासायो। 5 नम्बर सोंलुआव दङ, व्हाट वाज द रैंक अफ इंडिया इन क'र्सियास ग्लोबल स्किल्स रिपोर्ट 2021? ग्लोबल स्किल्स रिपोर्ट 2021 मायथाइनि बादिब्ला क'र्सियास अनलाइन क्लासनि बिथिङाव इन्डियाआ माबे रेंकआव दं? फिननायाव दङ अप्शन इ, 67 रेंकआव दं। बुहुमनां ग्लोबल स्किल्स रिपोर्ट 2021 मायथाइनि बादिब्ला इन्डियाआ क'र्सियास अनलाइन क्लासनि बिथिङाव मुलुगनाङै 67 रेंकआव दं होनना बुंदों। 6 नम्बर सोंलुआव दङ, इन्डिया's फरेक्स रिजर्व्स क्रस $6,000 mark for the first time. India is now डेज लार्जेस्ट फरेक्स रिजर्व्स होल्डर। इन्डियाआ गिबि खेबनि थाखाय फरेक्स रिजर्व्सखौ $6,000 सिम बारनो हाबाय। बे बिथिङाव इन्डियाआ दायो डेज थि देरसिन फरेक्स रिजर्व होल्डार। फिननायाव दङ अप्शन डी, फोर्थ लार्जेस्ट। इन्डियाआ गिबि खेबनि थाखाय फरेक्स रिजर्व्सखौ $6,000 सिम बारनो हाबाय। बे बिथिङाव इन्डियाआ दायो ब्रैथि देरसिन फरेक्स रिजर्व होल्डार होननानै बुंदों। फरेक्सआ मा? फरेक्स माने मा होननानै बुजियो? फरेक्सआ जाबाय फरेन एक्सचेन्ज रिजर्व्स, जेराव हादरा मोनसे हादरजों कारेन्सि रां सोलाय सोल' खालामनाय। लोगोफोर, बिदिब्ला आरोबाव फिन गोजोननाय खुलुमनाय आरो साबायखर बावहरनानै दिनै बेसेयावनो दोनथ'बाय। उननि फारिखौ नायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ नायनो लाइक एन्ड शेयार खालामनोबो दाबाव। गोजोन्थों।